उदांस्रि दावहारु जग्रु गौर फुटबल टुर्नामेन्टआव सुहला साहा बागाना देरहासार जायो। निउ इन्डिया फाउन्डेसननि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि भुटियासां साहा बागानाव थामथि बोसोरारि जग्रु गौर गोसोखां फुटबल टुर्नामेन्टआव दिनै धनस्रि साहा बागान आरो सुहला साहा बागाननि गेजेराव जादोंमोन आरो दिनैनि बे फुटबल खेलाखौ मेक्लयड रासेल इन्डिया लिमिटेडनि जेनेरेल मेनेजार राजकमल फुकना किक अफ खालामनानै बेखेवनानै होयो। दिनैनि फुटबल गेलेनायाव मोन्नैबो हानजानि गेजेराव गोख्रों नारा-नाथा जुजिलायनाय जायो आरो थिखानाय समनि गेजेराव 3-1 गलनि फारागथियाव सुहला साहा बागाना देरहासार जानो हायो। मख'जाथाव बाथ्रा दि निउ इन्डिया फाउन्डेसननि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि भुटियासां साहा बागानाव थामथि बोसोरारि जग्रु गौर गोसोखां फुटबल टुर्नामेन्टआव एसएसबिनि डिपुटि कमान्डेन्ट जितेन्द्र मीना, मेक्लयड रासेल इन्डिया लिमिटेडनि जेनेरेल मेनेजार राजकमल फुकन, भुटियासां साहा बागाननि मेनेजार राजदीप बुरागहाय, पानेरि पुलिस थानानि आइसिजों लोगोसे ओनसोलनि गोबां मानगोनां सुबुंफोरा नुजाथिदोंमोन आरो दिनैनि बे खेलाखौ 5,000निबो बांसिन फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरा नायदोंमोन। गुबुन फारसेथिं दिनैनि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों निउ इन्डिया फाउन्डेसननि जोहै सनितपुर, बिश्वनाथ सारियाली, बाक्सा आरो नगाव जिल्लानि सा 145निबो बांसिन हादरारि, रायजोआरि आरो जिल्ला थाखोनि आजिरा मोननाय गेलेगिरिफोरखौ मान बावनाय जायो। अपने आप कीजिए आगे दंडे का खिलाड़ी ले आने में कामयाब। अरे वाह, खतरा खतरा खतरा, कूद रे कूद। और यही देख ले वाला क्या गेंद वापस, गेंद वापस। अच्छा, बिल्कुल बढ़िया से मार दिले, बॉल आगे भी गए, बढ़िया। এতিয়ালৈকে আমি খেল উপভোগ কৰিবলৈ লৈছোঁ। 1-1 ধনচেৰি 1 সুৱালা 1 আৰু ইয়াৰ পিছত যদি খেল শেষ হ'ব, খতম হৈ যায়, ডাইৰেক্ট ঢুকুবা বঢ়িয়া আছে। এবাৰ আমন্ত্ৰণ জয়যুত প্ৰেমানন্দ সংগা ডাঙৰীয়া। আৰু তেখেতক সম্বোধনা জ্ঞাপন কৰিব শ্ৰদ্ধাৰ শ্ৰীযুত ৰামকৰণ গৌড়া জ্ঞাপন কৰিছে আপুনি ফাউণ্ডেশ্যনৰ চেয়াৰমেন শ্ৰীযুত দিনেশ কুমাৰ চৌহান ডাঙৰীয়া। কৃতজ্ঞতাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ ডাঙৰীয়াক আমি ইণ্ডিয়া ফাউণ্ডেশ্যনৰ পৰা কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰি স্মাৰক প্ৰদান কৰিছে আৰু স্মাৰক প্ৰদান কৰিছে দিনেশ কুমাৰ চৌহান।